जाखोब्रा सामफ्रामबो बिजिल' होद बालायलांबायसोलै आङो मा जाखोलै लोगोफोर हा आंलाय मा मिथिगौ नोंनिसो गार्लफ्रेन्ड नोंसो मिथिगौ हिनजाव जोलैनि फिसा नंगौ नङा सन्देहसो जालांबायलां बेखौ आया सोरनि फन फैलायखो र'लै लोगोफोर थांना थांनाय दै जालायबाय सुवादा आंखौ होननाया आंनिजोंसो लाइन मारिबाय थायो नामा सुवादालाय सन्देहसो खालामलांबायलां जानो आं मोनायस्लाबाखै सना आं नोंनि एक्टरजों खाथियाव दं र' दा हरथ' दोनथ' सना र' दोनथ' र' सना दोनथ' फैदो सोरमोनब्रा लोगोसो बैनि लोगोसो जाबाय दे लोगोसो नंगौना नङाब्रा सुवादालाय मारलै मा एसेबो सन्देहल' बाल बारा सन्देह खालामनो नाङाब्रा लोगोसो दासो फन हरदों साला सुवादा सोर जालायखो नोंना गार्लफ्रेन्ड दे हेलौ सोरजोंथो एफा बिजिमोनब्रा सोर जालायबाय एफा बिजि बारै मारै जानो गोसथोलायना बिदि जायो नामाब्रा ओरैनोबा मोथो आं नोंखो दे दोनथ' र' लोगोफोरजों दं आङो दा रायलायनोसै आरो बिजि जानांला बिजि आं हले सुखुथारला गोसथोनायसो फाग्लि गोसथोनायसो दोन दा हरफिनगोन आं माबालै आं नोंखौ दाखालि ओइ टाउनाव रेस्टुरेन्टाव सोरखौ आरो सोरजों आं खिन्थानोबो एसे बोरैबा मोनदोंलै मा जालाबायखो जेनेबा हले खोन्थाबा गैलालै थांखाबाय सेस खोन्थाबा गैला जानाय नङालै बिदि गोरोबनांसिगोनसो नामाब्रा मा जालाबायखो सोरबेलाय आरो सोरजों दाख्लै नुदोंमोनलै आङो टाउनाव ओइ खिन्थाथ'लालै आङो सोरजों नुमारखो नोंलाय फाग्ला दाख्लै नुदोंलै खिन्थाथ'ला दे रागासो जालायलांलायलै आं मा जानाय जेबो जायाखैलै खोन्था खिन्थाथ'ला देलाय आंनोबो एसे खोन्थादो ब्रा खिन्थालै खोन्था मानो बियो नोंलाय मा जानाय नुबोदों नालाय खोन्थाथारदो ब्रा खिन्थानो हाया सोरमोनब्रा आसोल बेनोमोनलै चला स्वाट नंबाजै नोंखौदेन होथारलां सासिनांब्रा समायनाङिसो मा बोलाय बेलाय खिन्थानो मोनलै आङो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार लोगोसे साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे जोंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननिसिम सौहैयो गोजोन्थों।